Hello guys, दिनैहाय गणेश बासानिमोन आरोना बेखौ लोगो मोनदों जों फोथाराव थांनो नागिरदोंमोन दा बेखायनो ससे भिडिअ लाबाय बेखौनो शेयार खालामसैलाय नोंसोरजों लोगोसे गणेश पुजानि बासानि होनदों गणेश बासानि भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा दसे नायलांदो लोगोसे लाइक होलांदो लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो गोबां कपिराइट मिउजिक दामदोंमोन आरोना बेखायनो भइसखौ अफ बानायनाय जादों आं दा भइस टागिंसो होफिनबाय बेखायनो दायो आं गगाबो मोनदों आरोना बिनिफ्राय लोगोसे मेगनाबो मोदै गग्रा जादों आरोना मैयानिफ्राय बेखायनो फेसखौबो बारा देखायनाय जायाखै आं दायो बिसोरो ज' लांगासिनो आरोना टट'फोर दंमोन गोबांनो हालि हालि गोबां मिउजिक दामदों आरोना कपिराइट बेखायनो अफ बानायनाय जादों टट'जों हालि हालि गाइस दा फोथाराव फैदोंमोन आरोना दसे खारला फैदोंमोन नै एरथिं नायनो हादो बेयाव खारला फैदोंमोन आरो थांसिगोन ओमफ्राय मेगनफ्रा एसे गाज्रि जादों मोदै गबाय थायो मैयानिफ्राय आरोना बेखायनो मोखांखौ बारा देखायाखै आं दायोहाय बेलासि सम जाबाय मोनासै दसे थाबानो मोनासिगोन आरोना जों दा न' फारसे थांफिनसिगोन लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक होलांदो भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोब्ला लोगोफोर आं दा न'आव सफैबाय लोगोसे न'नि दाउआहाय गलथा गैयै दैनानै दोनदों आरोना बिमाया बेनो दासो दैगोदान आरोना दैसेबो दैयाखै बेनो फार्स्ट ओमफ्राय गलथा गैया आरोना बे दाउदैयाहाय बेखौनो ससे क्लिप लाबाय